Hello everyone, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। दिनैहाय जोङो तुक्राझार मिसनावहाय जानाय bbcaनि 96थि एनुवेल कनफारेन्स बेहाय दंफैयो। बे कनफारेन्सआ मा रोखोमै जादों बेखौ आङो नोंथांमोननो फारियै दिन्थिलांनो नाजागोन। जा एसे हायो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। दायो जोङो थांगासिनो दङ लोगोफोर। दायो फुंनि सिबिनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। दायो जोङो गेट लांगोना मोखाङाव सफैबाय लोगोफोर। नोंथांमोना नायनानै लादोनि। दायो जोङो सिङाव हाबनोसै। ओरै हाबना नायनोसै। ओरैहाय बेबायदि जिरायनो थाखाय बानायना होदों आरो नैबेहाय गासैबो प्रग्रामनि लिस्टफोरा बेहायनो दंजोबो ना आरो बेहाय बेबायदि डेक'रेसन खालामदों नै। हायो बेबायदि दै गग्रा बानायना होदों लोगोफोर। नानानै लानि। बेहाय आर'नाइ होदों बिबार साजायजोबदों गासैयावबो। The 96th annual conference. Nah dong nih लोगोफोर। नै समायना रमायना साजायदों लोगोफोर। वाव। बोरै हाबनो जायगा गैयाथ'। नायनानै लानि लोगोफोर। गिदिं गिदिं दिन्थिगोन आंखौ नोंथांमोननो। समायना रमायना नुदोंना नै लोगोफोर। दायो नोंथांमोना समायना रमायना साजायनायखौ नुबाय। दायो जोङो गेट मोखां फारसे थांगासिनो दङ लोगोफोर। मोनफैबाय नै गेट मोखांखौबो। गेट मोखाङा बेनो नै लोगोफोर। गेट मोखांनि साखाथियाव गेट मोखाङावनो नै बेबायदि साजायनानै दोनदों।
बर'नि हाल मावनानै जानाय ना गुरनायनि मुसुखा बिखुङाव गथ' बानानै माइ सौनाय, बिथिंजाय दङ माइ गायनाय आरो बिथिंजाय दङ नै नांगोल लानानै हालेवनो थांनाय आरो बेहाय दङ ना गुरनो थांनायनि आरो बे गोजौआव दङ दंफां सायाव न' बानायनाय आरो गोजौथाराव दङ दाउनि बासा। दायो जोङो स्टेज सिङावहाय हाबनानै नायहैनोसै लोगोफोर माबायदि साजायदों स्टेजखौ। नै बेहाय दङ डनेसन बक्स, ओरैबायदि गुवार नै दायो जोङो स्टेजावहाय थांगासिनो दङ लोगोफोर। स्टेजखौ माबायदि साजायदों बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिहैगोन। दायो जोङो स्टेजखौबो नोंथांमोननो दिन्थिनानै फैबाय लोगोफोर। दायो जोङो नायफिनगासिनो दङ बाहेरायावहाय, स्टेजनिफ्राय बाहेरायाव ओंखारलांफिनगासिनो दङ जोङो। हानायमानिखौ जोङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। दायो सानजौफुनि प्रग्रामा जाथ'वाखै, फुंनि प्रग्रामा जोबनानै थांबाय। दा ओंखाम जाखांनानैहायसो सानजौफुनि प्रग्रामा जासिगोन। गेट मोखांनि साखाथियाव साजायनायखौ आङो नोंथांमोननो फारियै दिन्थिलांबावनोसै। नायदो गाइसमोन। बेबायदि साजायदों। बेहायो मा एरियानि दङ आङो दिन्थिगोन। नै बेहाय दं सनितपुर एरिया, नैबेहाय आमथिका एरिया आरो नैबेहाय दङ बरफथार एरिया आरो बेहाय दङ तुक्राझार एरिया आरो बै bbca तुक्राझार आरो नैबेहाय दङ थाइखाजरा एरिया आरो नैबेहाय दङ बामोनगाव एरिया आरो नैबेहाय दङ क'क्राझार एरिया। बे गासैबो एरियाजों ज' लोगो नांनानै नैबे 96थि एनुवेल कनफारेन्स बेखौ खुंनाय जादों। बैथिंजाय दङ बायलाय फानलाय खालामनायनि सि गस्ला, बेवहाय वमेन कमिटि bbcaनि सेल्स दङ, गाननाय जोमनाय फानदों आरो बेहाय दङ नै गिफ्ट आरो बाइबेल केलेन्डार, बेखौहाय बेहाय मोननो थांगोन आरो बेहाय दं रिसेपसन कमिटि।
बे लामा मोखाङाव गासैनावबो आर'नाइ दोनजोबदों लाइन लाइननो। दायो जोङो गासैखौबो नायखांनानै फैजोब्बाय लोगोफोर। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नुफाबाय बे तुक्राझार bbcaजों खुंजानाय 96थि एनुवेल कनफारेन्सखौ माबायदि साजायदों आरो माबायदि खुंदों नोंथांमोना नुबाय। दायो जोङो बाहेरायाव ओंखारबोफिनबाय। बेथिंजाय दङ गामियारिफोर देरा लुनानैहाय थाफैनायनि नैबेहाय दा 3टा बायदियावहाय कालसारेल श' जागोन एरिया वाइज। बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।